बे स्कुटिजों थांदो नैबे स्कुटि थांगासिनो फ्रेन्डफोर दिनैनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जोबजासे नाय जों दा भुटान हादोराव थांनो नागिरदों आंनिनो बिसि बिथां सुमिता दैमारि नोंथांमोना नायलांबाय था लेट्स गो बे नुनाय मार्केटानो जाहैबाय लोखि बाजार होनना बुङो बेवहाय जोबोद बर'नि मेजरिटि एरिया बेवहाय गोबां बायदिसिना फाननाय जायो ब्लगारफोराबो बेवहाय बाजार खालामनो फैयो लोखि बाजाराव मोनहां जाथारबाय गेट मोनफैबाय मा बर्डारखौ मोनबाय जोङो गेटखौ मोनबाय नै ट्रेन्सफार नै नुनायानो जाहैबाय नै बेनो जाहैबाय इन्डिया आरो भुटान हादरनि गेट नैबे जाहैबाय भुटान हादर जाहैबाय भुटान हादर नोंथांमोना नायलांबाय था बे जाहैबाय गेट नायलांबाय था नोंथांमोना जोबोद समायना समायना मिथिंगायारि फैनानै माबायदि मोनखो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आंनिनो बिसि बिथां सुमिता दैमारि बिथाङा एबारसो फैदोंनो बिथाङा फैदोंब्लाबो जोबोद गोजोननाय मोनदों जाहैबाय बिनि मिथिंगायारि बिनि बायदिसिना दिनैनि इउटुब चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम जोबोद समायना मार थारैनो बे भुटान हादोरनि मिथिंगायारि बायदिसिना नुथायफोरा नोंथांमोना जुदि नुवाखैबा नायफैनानै एसे गोजोननाय लानाया गाहाम सब फ्रेन्डफोर नोंथांमोना जुदि भुटानाव थांनोब्ला सब फ्रेन्डफोर नैनो जाहैबाय भुटान आरो इन्डियानि बर्डारनि मोनसे गेट बे गेटआव हाबलांबानो भुटान हादोर बै नुहुरनाय बेवहाय नोंथांमोना पारमिसन लानांगोन जुदि भुटान रायजोआव थांनोबा आरो जुदि बाइक आरो स्कुटिजों फैयोबा नोंथांमोना बैयाव लाइसेन्स आरो बायदिसिना आइडि प्रुफ होनांगोन नोंथांमोना बै भटार आइडि नङाबा पान कार्ड बायदिसिना पान कार्डबाबो जागोन बेवहाय लानानैसो नोंथांमोना बै भुटान हादोराव हाबहैनो हागोन मानो होनना बुङोबा जोबोद स्ट्रिक्ट बिथांमोननि रायजोआ बिथांमोननि रुला बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैयोब्ला दावबायनो नोंथांमोना थारैनो बेखौ लाबोथारनाया गाहाम आरो बिनि भुटान रायजोनि बे गेटआवनो जोङो गेट पास लायोबासो जोङो बै नुहुरनाय भुटान रायजोआव जोङो थांनो हायो बे जुदि सोरबा फैयोब्ला नोंथांमोना बाइकजों फैयोब्ला बेवहाय हेलमेट गाननांगोन सानै फैयोबा सानैबो गाननांगोन आरो बेवहाय नोंथांमोना गेट पासनि थाखाय ड्राइभिं लाइसेन्स आरो भटार आइडि हक जिखुनु मोनसे आइडि प्रुफ बेवहाय होनांगोन बेनि उनावसो नोंथांमोना बै गोजौ नुहुरनाय हाजोआव थांनो हागोन सब फ्रेन्डफोर जोबोद समायना समायना बेनि मिथिंगायारि नुथायफोरा नोंथांमोना जुदि फैयोब्ला थारैनो जोबोद गोसोखौ गोजोननाय लानो हागोन बेनिखायनो आंनि इउटुब चेनेल नायग्रा नोंथांमोनखौ आङो दिनैनि ब्लगखौ नायनायनि थाखाय आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय स' फ्रेन्ड दिनैनि ब्लगआ बेखिनियानोसै